फरायसा आफादा 9 लाख बिफां फुलि गायनाय मिशननि गेजेरजों क'क्राझार सहराव बिफां गायनायनि सांग्रांथि हानजा सुरनाय हाबाफारि लादों। बर' माहारियारि फरायसा आफादा सिखोना जोहोलाव माल्टिपार्पस क'अपारेटिभ ससाइटिजों लोगो नांनानै बिटिसिनि हाग्रा बिफाननि हेफाजाबाव दिनै 9 लाख बिफां फुलि गायनाय मिशननि गेजेरजों क'क्राझार बिटिसि गेटनिफ्राय क'क्राझार सहरनि मेन बाजारसिम बिफां गायनायनि सांग्रांथि हानजा सुरनाय आरो बिफां फुलि राननायनि सांग्रांथि हाबाफारि लादों। नंगौ, बर' माहारियारि फरायसा आफादा मिथिंगा संरैखाथि आरो बड'लेण्डखौ सोमखोर मिथिंगानि समायना महर होनायनि थांखि लानानै थांनाय 28 एप्रिलनिफ्रायनो 9 लाख बिफां फुलि गायनाय हाबाफारि जागायदों। आरो दिनै फिन बर' माहारियारि फरायसा आफादा क'क्राझार बिटिसि गेटनिफ्राय क'क्राझार सहरनि मेन बाजारसिम बिफां गायनायनि सांग्रांथि हानजा सुरनाय आरो बिफां फुलि राननायनि सांग्रांथि हाबाफारि लादों। थारैनो बर' माहारियारि फरायसा आफादा मिथिंगा खहा जानायखौ नोजोर होनानै मिथिंगा संरैखाथि आरो बड'लेण्डखौ सोमखोर मिथिंगानि समायना महर होनायनि थांखिजों 9 लाख बिफां फुलि गायनाय मिशन हाबाफारि लानाया जोबोर बाखनायथाव होनना जों मख'नांगोन। दिनैनि बे गोथार दिनाव जोङो जे दिनै रेलि लादों, बे रेलि लानायनि मेन उद्देश्यआनो जाबाय जोंनि जे मिशन 9 लाख ट्रि प्लान्टेशन खालामनो नागिरदों। बेहाय बे प्रग्रामखौ जाहाथे बयबो साक्सेसफुल खालामो बेखौनो एवारनेस होनाय दिनैनि बे रेलि लानायनि मेन उद्देश्यआ। दा बेजोंनो जों फोरमायनो लुबैदों जे बनसुआ नट अनलि बिफां गायनाय, बहुतथा बिभिन्न सेक्टरावबो बनसुआ नोजोर बोगासिनो दं। जों एजुकेशन सेक्टरावबो जोङो लाबोगोन। दिनै बिफां गायनायखौ जेरेखम जा गिदिर मोनसे प्रग्राम लानानै जेखौ खालामदों, बेबायदिनो जोङो एजुकेशन सेक्टरावबो जों लाबोनो नागिरदों। जोंनो जेनेबा रबटिक बानायनायनि खोथा, ओमफ्राय स्किल डेभेलपमेन्टनि खोथा, माने जाहाथे जोंनि गथ'फ्राबो जाहाथे माबाखौ जोंनि बे रबटिकनि सायावबो जों खामानि मावनो हायो आरो AI बेफोरबायदि ट्रेनिंनि प्रग्रामफोरखौबो जों लागासिनो, जोंनो नेक्स्टआव लागोन आरोखि नैबे मिशन जोबखांनायनि उनाव। ओमफ्राय जों दा आरो मोनसे जिनिसखौ फोरमायनो लुबैबावदों जे जों फरेस्टखौ मानो गोसो होदों होनोबा, फरेस्टखौ जों जेब्ला प्रिजार्भ खालामनो हाबाय, दा फरेस्टआ जोंनि नेचारेल रिसोर्स, जोंनि बिटिसिनि रिसोर्स मोनसे। बेहाय थानाय जिब जुन्थु बे जोंनि रिसोर्स। दा बेजों लोगोसे बे खाथि खालानि जेसेबां थागिबि दं बिथांमोनाबो जाहाथे इक'नमिक डेभेलपमेन्टखौ खालामनो हायो, इक'नमिक एक्टिभिटिस माखासे मावनो हायो। बे हाबाफारिनि थ्रुयै, बे मिशननि थ्रुयैनो जों बेफोरखौ लांफालांगोन। जेरै फर एग्जाम्पल आं बुंनो नागिरदों जे जोङो बि किपिंनि ट्रेनिं होनानैहाय बै जायगानि मानसिफ्रा जे माखासे थांना थानायनि राहाखौ लानो हायो। दा माखासे भार्टिकेल प्लान्टेशन खालामनानैहाय एबा हाइड्र'पनिक खालामनानैहाय बै जे गिदिर इसिबां जे हा, बिगा हा, हाजार बिगा हा जे ओरैनो गोलैनानै दं फरेस्टनि सिङावबो, फरेस्ट भिलेजनि सिङावबो, दा बैफोर भिलेजफ्रावबो जाहाथे गोदान मेथडलजिनि एग्रिकालचार प्रेक्टिसा जाहाथे जायो, जों बेखौ बिटिसि गभर्नमेन्टनोबो जों साबमिट होगोन। बिटिसि गभर्नमेन्ट एन्ड आसाम गभर्नमेन्टनोबो जों बेखौ खावलायो जाहाथे बेफोरबायदि अल्टारनेटिभ जुदि माबाखौ एक्टिभिटिस, एग्रिकालचार एक्टिभिटिसखौ लायोब्ला बै जे इनक्रोचार्स, गोदान बिफां दाननाय, बे खामानियाबो लासै जोबलांगोन जों सानो। आरो जोंखौ बहुतथा साइडनिफ्राय जोंखौ प्रेसार होदों एभिक्सननि खोथाखौ मानो बुङा होननानै। बनसुआ मानो बुङा एभिक्सननि खोथा? खिन्थु जों बुंगोन एभिक्सना फाइनाल सलुसन नङा। एभिक्सना जोंनि मानसिनि थांनानै थानाय एबा फरेस्टखौ रैखा खालामनायनि फाइनाल सलुसन नङा। बिसोरनि बै जे जायफ्रानाखि बेफोरबायदि बिफां दानफायनाय एबा इनक्रोचमेन्ट खालामदों, दा बिथांमोननि माइन्ड स्टेटखौ चेन्ज खालामनायासो देरसिन। जेब्लानाखि बिसोरनि माइन्ड सेटखौ जेब्लासिम चेन्ज खालामनो हाया अब्लासिम इभेक्सनजों जेबो जाया। जों बेखौनो फोरमायदों दिनैनि नोंथांमोननि मिडियानि थ्रुयै, इभेक्सना माने इभेक्सननि मोनसे सलुसन नङा, खिन्थु बिसोरखौ अल्टारनेटिभ राहा लामा देखायनायाबो जोबोद गोनां। बिथांमोनखौ बिथांमोननि गथ' गथाय आरो
जेसेबां बेहाय स्टेक हल्डार्स दं बिसोरखौबो जोङो ट्रेनिं एन्ड माबाखौ जों होनांगोन आरोखि दा आरो दिनैनि बे रेलि एबा नोंथांमोननि मिडियानि थ्रुयै जों बेखौबो फोरोङो बनसुआ बाहाय मोनसे कनसियास मोनसे पदक्षेप लानानै थांगासिनो दं जे बियो जाहैबाय मा जानायनि खाद्य जानाय डेट मिन्स भेजिटेबल्स जों जे भेजिटेबल्सखौ जों टाउन सहराव जिखां साप्लाइ सफैगासिनो दं बिसोर गासिबो पयजन गोनां दा जों बनसुआ बेखौनो जों एवारनेस होनो नागिरदों जे जानायनि बेलायावबो जाहाथे जोंनि ट्रेडिशनेल हार्ब जोंनि हाग्रायाव मोननाय माखासे हार्ब बेखौबो जाहाथे डमेस्टिक न'आव लाबोनानै माखासे गायो जेरैखौ दिंखिया फर एग्जाम्पल आं बुंबाय हा दिंखिया सिब्रु बेफोरबायदि जिनिसखौबो जों जानो सोलोंनांगौ बेफोरखौबो जोङो माने बिबांखौ बारायहोनांगौ बिनि प्रडाक्सनखौबो बारायहोनांगौ न'आवबो लाबोनांगौ आरो लोगोसे हानायखिनि न'आवनो माने भेजिटेबल्सफोरखौ गायनांगौ बेखौ बुंनायनि मेन खारना जाहैबाय जोंनि इक'नमिकआ जाहाथे नैबे आननेसेसारि बुस्थु जानायनि जाउनाव बेमार आजारजों जाहाथे गोलैनाङा जोंनि हेल्थआ थिग थायो ओमफ्राय जोंनि हेल्थ बे सेक्टरावबो जों खामानिखौ मावगोन जों बेखौनो फोरमायदों दिनै बिफां गायनायनि थ्रुयै फरेस्टआव हाबनायनि थ्रुयै जों बेखौनो फोरमायदों जे यां जेनेरेसना जाहाथे बेफोरबायदि गोदोनि बर' आजै आजौआ जेरेखम जानायनि आदब खायदा दंमोन बेफोरखौबो जाहाथे लायो आरो बाजाराव मोननाय जेसेबां गोदान मा होनो भेजिटेबल्स बेफोरखौबो माने साग्रिद जानानै जायो बेखौ जों मेसेज होनो नागिरदों